फिनग्राया सानै आं देग्रा इखिसो फैदो आबै नांबाय थानाङा नामा सोलाबानो आबैयाबो फिथा देदोंमोन नै सालि नायदो आरो नायो सालिगासिनो देथिं मैया इसोरो माने आंनि भिडिअखौ जाबजा सेरायलांबाय जाबाय मैया माने बिसोरो माने नोंथांमोना जाबजा सेरायलांदो बिदिबा आंनि भिडिअखौ जाबजा सेरायलां लोगोफोर बे फिथा सालिनायखौ नोंसोर मोजाङै नुनो हागोन आरो लोगोफोर बे समाव आंनि मोनसे खोथा फैगोन मानसिफोरा बिराद फिथा देनायाव बिराद हागोन लोगोफोर बर'नि मोनसे गोदान भिडिअ आरो देनां देरबा बयबो सिख्लाफोरा आदुंगारि जायो बिदिबा नोंथांमोना सि दानायफोरखौ नोंथांमोना मोजाङै खालामनानै जाबानो जाबाय बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ चेनेलखौ जोबजासे नायलां लोगोफोर होमबानो आं गोजोननाय मोनगोन गोसोखौ नोंथांमोना एसेमान आंनि लाइफखौ बानायना होबानो जाबाय साबस्क्राइब भिडिअखौ बानायना होबानो जाबाय नोंथांमोननिसिम बिदिबा आं नायजोबनो थाखाय बयखौबो खावलायनाय थाबाय जाय बयबो नायजोबो बेखौनो आं रोजा रोजा साबायखर होगोन फुङाव देनाया बेलेगनिमोन दा न'निसो जा फानजालानिखौ देगासिनो दं आइजों आबै फानजा थायो खोना दखानावनो जानिया बियो माइरंखौ नि माइरं बिनि सौना नोङो माइरं आदिलाय सादो नै गं रुजोबायना नोंनो सायो थावैयाथ' नों थाग्रायथ' नाय लांनि हाव आरे नै लाबाय नै ओयावहाय खारबाय नै आयं मानसियालाय जौ गैया मा गैया नै गोथाव गैलाया खैथायाव दुगैना सावदो होनदो दै बानायखो मागोनि जानो चाय पिताय आरो नैबे उदां गोदान लाफैदो नै माने आङो खानाय बावना फैयाखै लोगोफोर ओंखायनो नुजानो बादोंमोन आं फिथा जानो मानसिया नै आंनि लोगो बाजार जानो थांलायनोसै जोङो बाजार जानो थांलायनोसै ओमफ्राय लोगोफोरा बिराद लेजि गोजा आरो जोंनिया बाजार जोबहांहांआवसो थांग्रा गोजा थांग्रो मा जिरिनि नै जोंनि फुजा जागोन मानसिफोरा हाथाय थांसोदो मालाय फुजानि माइ फुजाया फैलायबाय जोंनि हाथायाव मानसि जादो दिनै एसे मा ना हमनायनि नै खोमसि नै सब मोसानो सिखायनो फैदो फुजायाव मोसानो नुवाहाय नै लाजि गैयि दय